आजिखालि मबाइलखौ बयबो बाहायो, नाथाय बे जोंनि थाखाय गिख्रंथाव जानो हागौ। बेजों बयबो जेंनायाव गोलैनो जानो हागौ। मा नों दाबो मोनायाव मबाइलखौ बाहायो, फिल्म नायो, मेसेज गेलेयो आरो गेम गेलेयो? अब्ला लोगोफोर बायदियाव नों साबधान जानांगोन। जानो हागौ नों मिथियाब्ला एसे गिनाय मोनगोन। बे मबाइलजों नों बेसेबां खहा जानो हागौ मिथिनो लुबैदोंब्ला मोनायाव एबा खोमसियाव मबाइल बाहायोब्ला मा खहा जानो हागौ आरो बेनिफ्राय माबोरै बासायना थानो थाखाय नों बे भिडिअखौ जोबजासिम नायलांनांगोन। अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै। आजिखालि मबाइलखौ गोबां सुबुङा बाहायो आरो बयनियावबो थायो। सान हर बयबो इन्टारनेटनि थाखाय बेखौ आं बांसिन नुनो मोनो। स्कुलनि गथ'फोर, कलेजनि स्टुडेन्ट आरो उन्दै गथ'फ्राबो बाहायो। इन्टारनेट आरो गेम गेलेबाय थायो। नाथाय बिसोरनि मेगन आरो देहा बेसेबां खस्थ' मोनो जानो हागौ। बेखौ मिथिनायनि उनाव बे गासैखौबो हाबाखौ मावनो एसे खम खालामगोन। जेब्ला नों मोनायाव लाइट अफ खालामनानै मबाइलखौ बाहायगोन हरसे, अब्ला नोंनि मेगननि गाहायाव एसे गोसोम जागोन, नोंनि मेगना सागोन आरो खर'आ एसे गिलिर मोनगोन। बेबायदि नों मोनदांगोन जे नोंनियाव जेबो बोलो गैयै बायदि। बिनि अनगायैबो खर' सागोन। गोसोआव ला, मबाइलआ बेसेबां स्मार्टआनो जा, बेनि डिसप्लेया जेखिजाया मेटेरियेलजों बानायनायानो जा, जेखि गिदिर कम्पानियानो बानायनायानो जा, जेब्लाबो मबाइलनिफ्राय ओंखारनाय लाइटआ जोंनि मेगनखौ माब्लाबा खहा खालामनो हागौ। खाथियाव गोसो होनानै नायोब्ला, अब्ला मबाइलखौ लाइट अफ खालामनानै गोबाव सम बाहायोब्ला गोबां नोंनि देहायाव खहा जानो हागौ। जेरैहाय बयनिख्रुइबो देरसिन जेंनाया बेयो नोंनि मेगननि जाय मेलाटनिक हार्मन, बेयो लासै खम जायो आरो नों उन्दुनो ओंखारै बायदि जागोन। माने नों अयभास जागोन जे नों थाब उन्दुनो नागिरब्लाबो उन्दुनो ओंखारै जागोन। बेजों मा जागोन लोगोफोर? लेट उन्दुयो आरो थाब सिखारो। बिनि थाखाय खर' सायो आरो मोदोमाव लोरबां सानाय मोनगोन। बिनि अनगायैबो लोगोफोर, हरसे मबाइल बाहायोब्ला नोंनि मेगनाव एसे गोजा कालार जाफैनो हागौ आरो बेनि अनगायैबो नों गावनि मबाइलखौ खाथियाव लायोब्ला गोबाव सम मेगननि गाहायाव गोसोम दाग जानो हागौ। जेरै मेगन मोदै जायोब्ला बेबायदि जायो आरो मेगनखौ बोग्रङो। बेनो लोगोफोर, जुदि नों गोबाव सम मबाइल बाहायोब्ला मेलेमाव प्रेसार मोनो, खर' सायो, नोंनि गोसोआव लानो हानाय सक्तिया एसे खमायगोन लासै। बिनि अनगायैबो लोगोफोर, मेगननि आइ भिजनाबो गाज्रि जानो हागौ। बिनि अनगायैबो गोबां दंबावो। जुदि नोङो लाइट अफ खालामनानै गोबाव सम मबाइलखौ बाहायोब्ला, अब्ला लोगोफोर सोंनाय फैयो, जुदि माबोरै बिनिफ्राय बासायनो? माबोरै जों मबाइलखौ मोनायाव लाइट अफ खालामनानै बाहायनो? अब्ला लोगोफोर, जुदि मबाइलखौ लाइट अफ खालामनानै बाहायनोब्ला एसे समायनि थाखाय 15-20 मिनिट, आधा घन्टा आरो 1 घन्टानि थाखाय गोबावजों खनसे बाहायोब्ला नोंनियाव जेंना फैनाय नङा। बेजों नोंनि मेगना खहा जाया। नाथाय नों गोबाव सम 5-6 घन्टा जेब्लाबो लाइट अफ खालामनानै बाहायोब्ला थारैनो नोंनि मेगनाव जेंना एबा खहा जाफैगोन। आरो गासैबो आं जा जेंना खोन्थादों बे गासैबो जानो हागौ। अब्ला नों नाजादो मबाइलखौ गोजानाव लानानै बाहायनो। मबाइलखौ खाथियाव लानानै बाहायनो नाङा। बांसिन गथ'फोर आरो गेम गेलेग्रा गावनि मबाइलखौ लाइट अफ खालामनानै खाथियाव लानानै बाहायोब्ला मेगन आरो देहायाव गोबां जेंना जानो हागौ। अब्ला नों नाजादो मबाइलनि ब्राइटनेसखौ खम खालामनानै बाहायनो आरो गोबां ब्राइटनेस होनानै नायनो नाङा, नङाब्ला मेगनाव जेंना जानो हागौ। बिनि अनगायैबो लोगोफोर, प्ले स्ट'राव गोबां बेबायदि एप्लिकेसन मोनो जेरै नोंनि मबाइलनि ब्राइटनेस आरो नाइट मुडखौ अन खालामनो हायो। अब्ला नोङो प्ले स्ट'राव लांनानै नाइट मुड लिरनानै सार्च खालाम। बेयाव गोबां एप्लिकेसन नुनो मोनगोन। बिनि अनगायैबो नों ब्राउजार बाहायोब्ला, अब्ला नों नाजादो जेब्लाबो नाइट थिम एबा ब्लेक थिमखौ बाहायनो। एबा नों इउटिउब नायोब्ला आरो माब्लाबा फिल्म नायोब्ला बेयाव नों डार्क थिम मोनगोन। बिनि हेफाजाबजों नों गोबाव सम मबाइल बाहायनो हागोन। अब्ला बेयाव आं खालि बुंनो नागिरदों जे मबाइलखौ बारा गोबाव सम बाहायनो नाङा आरो सानफ्रामबो लाइट अफ खालामनानै बाहायनो नाङा। नङाब्ला आं जा जेंना खोन्थादों एबा खहा खोन्थादों बे गासैबो नों भुगिनो गोनां जानो हागौ। अब्ला आं सानबाय नों बुजिनो मोनबाय जानो हागौ लाइट अफ खालामनानै स्मार्टफनखौ बाहायोब्ला मा खहा जानो हागौ। बास बे भिडिअ'आव बेल'। जुदि नों मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो भिडिअ'खौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामनानै थारैनो खोन्था। आरो हायोब्ला भिडिअ'खौ शेयार खालाम, मानोना बयबो मिथिनो मोननाय बायदि।